Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बिटिसिनि एमसिएलए थामहिनबा बारग' एनडिपिएसनि आफादगिरि अमर बसुमतारी उरुफे बी सावरायग्रा बिथाङा मैया आइब्रिजआव खुंनाय सावरायमेलाव नुजाथि होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सावरायमेलाव खुंजानो गोनां दैजिं फेस्टिभेलनि सायाव सावरायलायो। बे सावरायमेलाव बी सावरायग्रा बिथांजों लोगोसे बिटिसि एलएनि डिपुटि स्पिकार उफिराम महानायक सबायझार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारी आरो माखासे मानिजाथाव आलासिफोरा बाहागो लायो। मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हांख्रायनायाव एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जथायै दिसपुरनि जनता भवननि चिफ मिनिस्टार कनफारेन्स हलाव सावरायलायो। बे सावरायलायनायाव गोदोनिफ्राय दिनैसिम नुजाबोनाय गासैबो जेंनाफोर बैफोरखौ आबुङै खेबसेयावनो सुस्रांनांगौनि थाखायनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै मोन 33 दाबिफोरखौ लानानै गोसोखांलाय गथायनानै गुवारै सावरायलायो। बे सावरायनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', मन्थ्रि डक्टर रानज पेगु आरो मन्थ्रि अशोक सिंगालाबो बाहागो लायो। चिरां जिल्लानि मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों नंखाय बानसावनायनि सायाव मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा खुंफुं आफादनि खेंफोरथि। मख'नो गोनांदि माखासे मेगन गोसा सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ मोजाङै मोजां सोलिबाय थानाय समावनो बन्द जाबाय होननाया नंखाय होनना खुंफुं आफादा रोखा बुंथियो। आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि रां बावजा जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादाव गिबि खेब बर' रावखौ बाहायजेनबाय। गिबि सानखालिनो इउडिएफनि एमएलएफोरा बिधान सभानि सदनखौ नागारनानै ओंखारबोयो। इउडिएफनि एमएलएफोरा गोजां बोथोरनि जथुम्मा जानायनि उनाव बिधान सभानि सिङाव जा सावरायनाय जादोंमोन बेखौ गोजोननाय फोरमायाखै। बिटिसिनि एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा दिनै अर खामजानाय दुखुथिया नखराव थांनानै नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बासुगाव तुरिबारियाव गंथाम नखराव अर जोंनानै सेवहांगार जाजोबो। बै अर खामजानाय दुखुथिया नखराव अमर बसुमतारी बिथाङा दिनै नुजाथिहैनानै दुखुथिया नखरफोरजों सावरायलायो आरो खहा जानाय दुखुथिया नखरनो माखासे खहाखौ सुफुंनो थाखाय बिटिआर आरो आसाम सरकारनिसिम अमर बसुमतारी बिथाङा खावलायो। सिजफायाराव थानाय एनएलएफपिनि गाहाय एम बाथाया खारखोमादों आरो एनआइएआ बाथाखौ हमनो ग्रेप्तार बिलाइ फोसावदों होनना माखासे असमिया खौरां बिजोङा फोसावनायनि उनाव एम बाथा बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बे खौरांखौ नंखाय होनना नुजानानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। आं खारखोमायाखै, आं मानो खारखोमानो? 2020 मायथाइयाव जानाय एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिजों सावरायदों। गिबि मन्थ्रि बिथाङा लिंहरफिननाय हिसाबै जों दंफैयो होनना। गिबि मन्थ्रिजों रायलायनाया फाइनाल जायालासिनो जों मानो खारनो होनना। लोगोसे गावसोरनि थासारिनि बागै बिथाङा फोरमायो दि गिबि मन्थ्रि बिथाङा जानाय लोंनाय हरनो होननायखौ प्रमद बर' बिथाङा गाव होगोन होननानै लादों। दिनैसिम प्रमद बर'आ 1 लाख खेबथाम होदों आरो मानसि फैनायाव खेबसे। बिनि अनगायै प्रमद बर'आ जानाय लोंनाय जेबो हराखै होनना। लोगोसे प्रमद बर'आ हराब्लाबो थांनानै दं आरो हरथाराब्ला गामि गामि लायगोन होनना। लोगोसे एनएलएफपिनि सरकारजों सावरायनाया आवगायदों आरो फैगौ जानुवारि दानाव जिरायगोन होनना। लोगोसेनो एम बाथा बिथाङा गावखौ हमनो एरेस्ट बिलाइ फोसावनायनि सायाव बुङो दि 2014-15नि खोथाखौ लानानै बुंदोंब्ला आंखौ हमनायनि सिगां फेरेंगा बिदै आरो सावरायग्राखौ हमनो बुङो। 2014-15नि केसा जालांनाय बिटिआर गोरोबथायैनो उइथड्र जानांगौ। आंखौल' मानो हाराहास्ति होदों? सरकारा मानो जेरैथिंबो आंनिल' प्रचार खालामगासिनो? मानो सावरायग्रा बिदै फेरेंगामोनखौ हमा मानो होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।